मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकार समाव सबनावबो गोजोननाय दङ आरो जेराव गोजोननाय दङ बाव शान्ति दङ प्रमोद बर'नि सरकार समाव ना फोरोंगिरिया गोजोननायमोन ना कन्ट्रेक्टरा गोजोननायमोन ना जाति जनगोष्ठिया गोजोननाय दंमोन दा ओंखायनो बिसोरनि समाव अशान्ति दंमोन दा ओंखायनो दिनै बिथांमोना जेखि बुंबाय थाथों नाथाय रियेल पिस एन्ड रियेल हेपिनेस दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकारनि समावसो सोलिगासिनो दङ बावैसो सान सिगां राज्यसभानि एमपि रोनगोरा नार्जारि बिथाङा मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बुंदों बिपिएफ सरकारा 5 बोसोर थावरिनाय नङा होननानै बे बेलायाव मा खालामनांगोन इउपिपिएलनाव दा मोनसेल' एजेन्डा दं रायजोखौ थगायनाय 125 एमेन्डमेन्टखौ लानानै बिथांमोना खोथा बुंबाय थायो नाथाय आं रायजो राजानि सिगाङाव क्लियारलि बुंनो लुबैयो 125 एमेन्डमेन्टआ नर्थ इस्टआव 10टा 6 शिड्युल दङ जेरै त्रिपुरायाव मोनसे मिज'रामाव 3 मेघालयआव 3 आसामाव 3 बे 10टा 6 शिड्युलखौ लानानै 125 एमेन्डमेन्ट बिल बेयो पार्लियामेन्टआव 2019आवनो फैदों जे समाव हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफमोन आरो बाव 125 एमेन्डमेन्टआव डाइरेक्ट फाइनेन्सआ जायोब्ला बाव मोजां बाखि 9टा 6 शिड्युलनि थाखाय बिटिसिखौ मडेल खालामनानैसो बे 125 एमेन्डमेन्ट दिनै प्रमोद बर' बिथाङा जिहेतु बिथांमोनहा रायजो राजाखौ 5 बोसोराव सिबियासै रायजो राजाया इउपिपिएलखौ रिजेक्ट खालामबाय नाथाय गावनि पार्टिखौ हमथानांगौनि सार्थआव सासेनिफ्राय सासे गुगाबोगासिनो दङ बिनि थाखायनो बिथांमोनहा 125 एमेन्डमेन्टखौ लानानै इसु खालामगासिनो दङ आङो गिबियाव रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावो बे 5 बोसोरजोंनो बिपिएफनो पावाराव होनायनि थाखाय आरो बे 5 बोसोरखौ रायजो राजाखौ अननाय रायजो राजाखौ सिबिनायाव जों समायखौ मोजाङै आगार हरगोन गुबुनजों जानला मोनला नांलायनानै समायखौ जों नागार हरा मानोना रायजो राजाया जोंनो समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय बिपिएफनो भट होदों आरो समाजनि मोजां खामानि मावनानै जों समायखौ नागार हरगोन बिथांमोना बुंबाय थाबावदों मोनसे खोथा आरो नोंथांमोननि सरकार फैनाय लोगो लोगो दावराव दावसि जादों गावसिनि समाव जायाखै होनना बुंबाय थायो थारैनो बेबायदि मार नामा आं होनदों गोदोनो जेला प्रमोद बर'आ सरकार सालायबाय थादोंमोन इंलिसाव मोनसे बाथ्रा दं वेयर देयर इज पिस देयर इज हेपिनेस एन्ड डिउरिं प्रमोद बर' गभर्नमेन्ट नो वान वाज हेपिनेस बै समाव रावबो हेपिनेस नङामोन दिनै हाग्रामा महिलारि सार फैनाय लोगो लोगो एभरिबडी वान इज हेपि माने हेपि दे आर अल आर हेपि मानोना टिचार्स दे आर हेपि भेन्सार स्कुला सरकारि जानो थांगासिनो दङ कन्ट्रेक्टर दे आर हेपि बिकज बिसोरो खामानि मोन्दों नङा होमबा लाइमोनफोरा दे आर हेपि बिकज बिथांमोनहा सुबिदा मोन्दों सेल्फ हेल्प ग्रुप दे आर हेपि बिकज बिसोरो सुबिदा मोन्दों दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकार समाव सबनावबो गोजोननाय दङ आरो जेराव गोजोननाय दङ बाव शान्ति दङ प्रमोद बर'नि सरकार समाव ना फोरोंगिरिया गोजोननायमोन ना कन्ट्रेक्टरा गोजोननायमोन ना जाति जनगोष्ठिया गोजोननाय दंमोन दा ओंखायनो बिसोरनि समाव अशान्ति दंमोन दा ओंखायनो दिनै बिथांमोना जेखि बुंबाय थाथों नाथाय रियेल पिस एन्ड रियेल हेपिनेस दा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकारनि समावसो सोलिगासिनो दङ